Hey guys, welcome to back my YouTube channel. दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आं फुजा खुलुम थांनो नागिरदों दुर्गा मन्दिराव। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना। दा थांबाय थानोसै जोङो। ओंखारलांबाय सासेया नेगासिनो गाहायाव। बाराखैनो ना बिबारा? अबेनिखौ? नैनिखौ? Aku labu aku munce. Sampai kan besan kamu biasa. जों दा देबि दलाव थांगोन आरो शिब दलनि खाथिनियाव जि गोलाव लाइन पाटिबायानो अबाव दोनगोन नुवाखै लाइना दाबो गेट खेवाखै ओंखायनो लाइन पाटिना दंथ'यो जि बुरजा मानसि जाना दङनो मानसिया नै जि बुरजा जाबायानो फैगासिनो हौवासाफोरनि लाइना ini agak dia bersih pun macam. Pasal dah ni bersih. Aku sering tu angkat bersih kile. Paine ki jabo? Paine ki? Zaman sih. आपला लोग एफाले एटु सारो हरि बाय एफाले गाय नांगोल जाव खारस्राला जोबबाय ना खुलुमनो थाखाय मानसिफोरा ready खालामबाय दं 이거 수가나요? iya kira apa deh sampai bibar kau mana bibar kau udah gondol mana deh 사지고 답이 나네 여기 사오가. 어떤 거 있을래? 누구다 여기 보거라. 이거는 이거 사람 부르고 올라오나? आलारि बाथि आरो धुपखौ सावना लाग्रोखानोसै ममत्वा कृष्णचेतनः मोक्षुर्वै पालितं पूर्वं मत्काल्यतेन वा न जाने सप्रधानोरि सुरः श्रीसवामदः ममा वै दिवसनिर्जातः तान् भोगान् प्रवक्ष्यते ये ममात्मं नै सिङावबो लाइन पार्टि फैनांबायसो
मोनसे हिनजावफोरनि लाइना गुसुं हौवाफोरनि लाइना जै गोलाव गानै आरो लामाखै थांबावनायसै आंहा जेने तेने खुलुमखांबाय नवमं सिद्धिदात्रीश नव दुर्गाः प्रकीर्तिताः उक्तान्येतानि नामानि ब्रह्मणैव महात्मना यं समस्यास्मतारूढं जि मानसि आयु सान्दुङा गोसाथार नायनो हायाखै सान्दुंखौ मोजाङै खुलुमस्लाबनो मोना ना नार्ज्रेद नुज्रेद फारौखौ सोरबा अफ्लेबाय नालाय ओमफ्राय दाउखाया जागासिनो फारौखौ जि फारौ दंखायो शिब दल इयो जों ओरै गिदिंना फैबाय देबि दलनिफ्राय थांफिननोसै दा न'आव थांनोसै दा जाबाय बेखौथ' दाउखौ लांनो मोना ना ओरैसो थांफिननांसिगोन ना ओरैसो थांसिगोन दा ओरै फाखोसे गिदिंना थांसै मन्दिरखौ नै लाइना जि गोलाव जाखाबाय नानो एसे ब्रेड होनानै थांनोसै नानो होनोसै ना बेसेलाय रांबो होनो
हर आंबो हरबालाय हर सेफ्लेनानै आंनोबो हर जि गोथाव जागोनलै बे नाया रस गोनांनो जानो थाखाय खिन्थु मोनजाया जे बे नाखौ जानो बे नाखौ इमान गिदिर गिदिर आयु नै खर'आ ना सौफैबाय दै गांखाबायलै बेखौ जानो लुगैदों बेखौ जाथ'ला प्रसाद जानोसै एसे नारेंखलावबो दोनखो नारेंखल बेखौ जोंनि मालिकनो हैना फैनोसै न'नि मालिकनो